खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजान फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 9 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा आथिखालाव रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि थाखाय मोनसेबो एजेन्डा गैया एबा सासेबो लाइमोनफोरनो साख्रि बाख्रि होनो हानाय गोहो गैया। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिपिएफनि इयुथ दैदेनगिरि सासे कास्टम बसुमतारी बिथाङा। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि आथिखालाव गुबुन गुबुन रायजो राजाफोराबो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ आथिखालाव गोबां बायदि रावजों अजद होबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव सासे बिपिएफनि दैदेनगिरि एबा इयुथ बिपिएफनि सासे नेहाथारि कास्टम बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों दि थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनियाव आथिखालाव रायजो राजाफोरनि जौगाखांनांगौनि थाखाय जेबो एजेन्डा गैया। लोगोसे साख्रिआवला एबा गासैबो रायजो राजा आरो गासैबो थाखोनि सुबुंफोरानो आथिखालाव हाग्रामा महिलारिखौ सरकाराव फैफिननायखौ लुबैदों होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा आथिखालाव सासेबो लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। खर' गैयै खांख्राइ बायदि 10था आसिजों मानसिफोरखौ एग्रांनाय बायदिनो हाग्राफोरखौ दानस्रांनाय हाग्रामा महिलारि आरो बिथांनि बिबोनां मुनमुन ब्रह्म बिथांमोननि थाखायनो आथिखालाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव उदखारा बांसिन जादों। थारैनो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजिया बांद्राय जाबाय थानायखौ नोजोर बोनानै बिथाङा आथिखालाव सलार फेन्सिं लागायनो थाखाय मोनसे खुन्थिया गायसननायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बाहागो लानानै बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारानो बै समाव हाग्राफोरखौ फोजोबलांदोंमोन, जायनि थाखाय आथिखालाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव उदखारा बांद्रायनिफ्राय बांद्राय जाबोगासिनो दङ। लोगोसे जोंनि मानसिफ्राबो माखासे हाग्रा ओनसोलफोराव न' लुनानै थानायनि थाखाय बेबायदि जाथायफोरा सानफ्रामबो सोलिबाय थायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेफोर गासैबोनि थाखाय बिथां मावफुं सोद्रोमाया सिगां समनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारखौनो दाय होनानै बुंथिनानै होनाय जादों। थारैनो बिथाङा हाग्रामा महिलारिया खर' गैयै खांख्राइ बायदि सिगाङाव मानसिफोरखौ एग्रांबाय थायो एबा गासैबो हाग्राफोरखौ फोजोबस्रांनायनि जाहोनावनो बेबायदि रायजो आरो मैदेरनि गेजेराव उदखारा बांद्रायनिफ्राय बांद्राय जाबोगासिनो दङ। बर' हारिजों लोगोसे आसाम रायजोनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बक्सार अंकुजिता बर'आ फिन सनानि मेडेल देरहादों। थारैनो जों बयबो मिथिगौ देग्लाय 2023 मायथाइनि 37थि नेशनेल गेम्स बादायलायनाया गवा रायजोआव सोलिबाय थादों, जेराव थांनाय 25 अक्ट'बरनिफ्राय 9 नभेम्बरसिमहालागै बे गेलेनाया जाबाय थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गासै 43 खेला बादायलायनायफोरखौ बेयाव सोलिहोगासिनो थानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गासै आसाम रायजोनिबो गोबां गेलेगिरि बिथांमोनहा बाहागो लाहैदोंमोन, जेराव बिथांमोनहाबो थारैनो गुबुन गुबुन बिथिङाव बायदि मेडेल देरहाबोनो हानायखौबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेबायदिनो मैयाबो आरोबाव आसामजों लोगोसे बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां सफैनो हादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला नेशनेल गेमनि 66थि केजिनि बादायलायनायाव अंकुजिता बर'आ बक्सिंआव सनानि मेडेल देरहानो हादों होनना मिथिनो मोनदों। लोगोसे बिथांनि देरहानो हानायाव आसामजों लोगोसे बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लाबोदों। थारैनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार एबा एनजिअनि बिथांमोनहानो थारैनो दंफांखौ खावमारदों नामा एबा बिथांमोननि थिननायावनो दंफांखौ दानफायमारदों नामा?
बाथ्राया साननो गोनां। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया माखासे गामियारि सुबुंफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो सार्भिस प्रभाइडारनि माखासे मानसिफोरानो बिथांमोनखौ दंफांखौ दानफायनो बिथोन होनाय जादोंमोन। लोगोसे जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि थांनाय माखासे सान सिगां हाग्रानिफ्राय दंफां दाननानै लाबोनायनि दायाव गोबां सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन, जेराव बायदि बाथ्रा दान्थे-बिदान्थे जालायबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे जाथायनि गेजेरजोंनो थारैनो गोबां मानसिफोरा अजद होनाय बायदिब्ला बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय हाग्रानि दंफांफोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय सार्भिस प्रभाइडार एबा एनजिअ बिथांमोनहानो थारैनो हाग्रानि दंफांफोरखौ दाननानै फानजोब्बाय होननानै गोबां अजद होबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो मैया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे गामिनि रायजो-राजा एबा जाय बिथांमोनहा दंफांखौ बै सानखालि दाननानै लाबोदोंमोन बिथांमोनहा थारैनो हमजाबाय। नाथाय हमजानायनि उनाव बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला सार्भिस प्रभाइडारनि माखासे मानसिफोरानो बिथांमोनखौ बिथोन होदोंमोन दंफांफोरखौ लायनो एबा हाग्रानि दंफांफोरखौ दाननानै लायनो। नाथाय सार्भिस प्रभाइडारानो एबा डिपार्टमेन्टआनो थारै थोंजोङै बेखौ थिनमारदोंमोन ना गावसो गोसो जानानै थिनदों बिथांमोनहा दासिमबो रोखा जायाखै होनना बुंथिनानै होदों। नाथाय जानो हागौ थारैनो डिपार्टमेन्टनि थिननायावनो बिथांमोनहा हाग्रानि दंफांफोरखौ दाननो बिथोन होदोंमोन होननानैबो रायजो-राजा एबा दंफां दानग्रा बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोनदों। लोगोसे आथिखालाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दंफां दानग्रा बिथांमोनखौ मोनोब्ला जेलाव हरगोन होननानैबो बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन। नाथाय फैबाय थानाय समा माबायदि जायो बेखौ जोङो उनावसो मिन्थिसिगोन। खोथाफोरा अफिसियेल नङाब्लाबो आनअफिसियेलि गोसारबाय थादों। क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव थारैनो इउपिपिएल दोलोनिफ्राय गेलेनाय जागोन। गुबुन फारसेथिं दरं उदालगुरियाव बिजेपिआ सिगांनिफ्रायनो गेलेबोबाय थाखानाय हिसाबै बिजेपिआनो गेलेगोन आरो बिजेपिआ दरं उदालगुरियाव गेलेयोब्ला इउपिपिएलआ थारैनो हेफाजाब होगोन। बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। लोगोसे गोबां सुबुंफोरानो बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन। नंगौ, क'क्राझार लकसभा बियाबखौ इउपिपिएल राजखान्थि दोलोनो हगारनानै होनाय जागोन। गुबुन फारसेथिं दरं उदालगुरि बियाबखौ बिजेपिआ गेलेगोन आरो बिजेपिआ गेलेयोबा इउपिपिएल दोलोआबो थारैनो मदद होगोन होनना बुंथिदों। जों बयबो मिथिनो मोनबाय दि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै गावसिनि राजखान्थि दोलोखौ राफोदनिफ्राय राफोदसिम खालामनांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो सालबारि ब्लक इउपिपिएल दोलोनि मोनसे दोलोआरि सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों। हाग्रामा महिलारीआ आथिखालाव बानसावबाय थादों इउपिपिएल दोलोआ जेबो खामानि मावाखै एबा जेबो जौगाथायनि खामानि मावाखै। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि खौरांगिरि बिथांमोनहा आंजों थाफा। थारैनो हाग्रामा महिलारीआ 17 बोसोराव जेसेबां रायजोफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावदों आरो इउपिपिएलआ नै खावसे बोसोराव बेसेबां रायजोफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावदों गासै फाइलखौ लानानै ज' सावरायलायगोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। लोगोसे फैबाय थानाय लकसभा एमपि बिसायख'थिनि बियाबफोरखौ लानानै दासिमबो बेबायदि अफिसियेलि सावरायलायनाय जायाखै होननानैबो बुंथिनानै होबावदों। बिटिसिनि सोलोंथायारि बिथोनख'नि बानजायनायाव मैया बर' बिजोंखौ थाखो 11 आरो थाखो 12आव थिसननाय इभ्यालुएसननि सायाव गोख्रोङै एबा गुवारै सावरायलायनाय जायो क'क्राझार कमार्स कलेजनि मोनसे कनफारेन्स हलाव। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन दि आसामनि हायार सेकेन्डारिनि बिथोन बायदियै थांनाय माखासे सान सिगांनो थाखो 11 आरो थाखो 12आव बर' बिजोंखौ थिसननाय जादोंमोन, जेराव बेखौ लानानैनो गोबां बेले-बेजे जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानायबो जादोंमोन। थारैनो बेफोर गासैबो जेंनाखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डाइरेक्टर अफ एजुकेशन बिटिसिनि बानजायनायाव मोनसे गोथौ आरो गुवारै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे सावरायलायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव माबायदि जेंना-जेंसि जानो हागौ आरो माबायदि फोजोबस्रांनांगौ बेखौनो थांखिनानै सावरायलायनाय जादों होननाबो मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे सावरायलायनायाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद
आबोबजों लोगोसे माखासे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो गोबां गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि गासै दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गुबैयै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ बे हाबाफारिखौ मासि लानानै सामलायदोंमोन। लोगोसे बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गोबां गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै गुवार आरो गोथौयै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन होनना मिथिनो मोनदों।